मानगोनां गिबि मन्थ्रिया जोंनो मोजां रोखोमै जोंनि खोथाफोरखौ बजबनानै लादों आरो बिथाङा जोंनो माखासे खोथा होदों। जों फोथायदों जोंनि जि सावरायनाय हरखाबै मोनसे भिडिअ लाबोफिननाय जाबाय। गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम फिन खनसेबाव जासिहरफिननाय जाबाय। एक्सुवेलि आङो बेलासियाव 4टासो उन्दुनाय जादों, ओमफ्राय 6टासिमहालागै 6-7टासिमहालागै उन्दुनाय जादों। जाय हक एसे मोखांखौ बुनाय साइजबो नुखादों। बाथ्राया ओरैबायदि, आं माखासे बाथ्राखौ ओरैबायदि बुंनो लुबैदों जे इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-पि ना, बिथांमोननि दिनै दैदेनगिरि बिथां बिरि मिनलां, बिथाङा दिनै माखासे बाथ्राखौ बुंनायखौ जों नुनो मोन्दों। बिथांनि भिडिअखौ आङो उनाव जोबथारनायाव एसे होनानै होगोन। बिथांनि बुंनाय मथेब्ला बा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बा अनसुंथाइ, जोंनि एक्स-एन-डि-पिफ्रा जाखिनि अनसुंथाइ मोननांगौ बेखौ अक्ट'बर आरो डिसेम्बर जायखिजाया बे इयारावहायनो कमप्लिट खालामगोन होननायखौ बाथ्राखौ खोनानो मोन्दों। जाय हक होयो होआ, बे होबाबो बिसोरनि होआबाबो डिपार्टमेन्ट बा गभर्नमेन्टनि बिजेपि गभर्नमेन्टनि जिहेतु एनडिपिआ एकर्डखौ खालामदों नैबे बिजेपि सरकारनि आमोलावनो। नाथाय जोंहा दुखुनांथावना बाथ्राया बेनो जे सरकारा बेसेबां जोंनि एनडिपिनि सोद्रोमाफोर बिथांमोनखौ मा खालामदों, दिनैसिमबो गोबां समावनो थगायनानै फैबाय थादों। दिनै जों मानो एक्स-एन-डि-पि इउनाइटेड फरामखौ जों मानो दानो गोनां जाखो, मानो जों बेफोरबायदि गोदान गोदान दानो गोनां जाबाय थादों। सोरबाया दिनैहाय एक्स-एन-डि-पि गुबुन गुबुन नाम लानो गोनां जादों। मानो दिनै बेफोरबायदि जाहोनाबो बेफोरनो जे जोंनि जायफ्रा थालांनाय मोननांगौ मोन्थाय, बिजेपि सरकारा दिनै एक्स-एन-डि-पिफोरखौ माबोरै गादबदों आरो जोंनि बर'नि जायफ्रा खुंथायाव थानाय बिथांमोना दिनै बुंनो हायि जानानै दं। एक्स-एन-डि-पिनि बाथ्राखौ दिनै बिथांमोना जेबो बुंनो हायि जानानै दं। दुखु नाङो मालाबा बेफोरबायदि बाथ्राखौ जों दुखु मोनो। दिनै दहाय मोनसे भिडिअ हगारदोंमोन फुङाव, बावहाय कमेन्टआ गोबां बाथ्रा होनदों। अफ्रिया एजेन्ट, येस आं बिपिएफनि एजेन्ट। नोंथांमोनानो बुंदों इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा दिनै एजेन्ट होननानै बुंदों। दिनै आं बिपिएफनिफ्राय मा मोनदों, मा फोरमान होनो हागोन? आं बै सुबुंखौ केस होयोब्ला खिन्थु नों गाब्रगोन गथ', सिदा सिदि बाथ्रा। केस होनांगौब्ला आं गाब्रगोन, खिन्थु नोङो सोर? नों सासे बर' सुबुं, अफ्रिनाव नैबे अननाया दं, खिन्थु नों गाब्रगोन। खिन्थु जानला मानला कमेन्टखौ लिरनो गोरों होननानै जानला मानला कमेन्ट होबा जानाय नङा। जानला मानला कमेन्ट दाहोदलाबाय, सिदा सिदि बाथ्रा, गाब्रगोन खिन्थु नोङो। आं नोंनि इमेल आइडि बा माबा माबिफोरखौ चेक खालामगोन, बरनगोन। डिटेल्सखौ आं बरननो थाखाय आंनो बारा सम नाङा, 1 घन्टा। बिनि गेजेराव कमप्लिट नोंनि डाटाखौ बरनगोन आं, अब्लानो नों गाब्रगोन। आं बेखौ खालामा, नोंखौ गाब्र होनानै आं मा लाब दं? नोंखौ दिनै गाब्र होनाय माने आंनि बर' सुबुं, आंनि बर' सोद्रोमा दिनै बे केसनि सोमोन्दै जेबो मिथिया, एबो मिथिया, बिबो मिथिया। खिन्थु बियो आइनखौ जुदि मोजां मिथिगौब्ला जानला मानला बाथ्राखौ लिरनाय नङामोन। आं नोंनि दम, नोंनि माबा मोनसे अफ्रिया गिग्रा नङा। आंखौ न'आव थांनानै माबा मोनसे खालामना थांफै, आं बेखौबो गिया। खिन्थु आंनि थाखायथ' मोनसे आइन दं। जाय हक बाथ्राखौ आं बेखौ बुंनो थांला। बै सुबुङा बा बै सासे जुनादजों आं जुनाद जाफानो हाया। मोसौआ गांसो जाफुबाय थानाय समावहाय आं गिटार दामनानै मेथाइ खनबा बे मोसौआ गांसोखौनो जाबाय थागोन, मालाबाबो नोंनि मेथाइखौ खोनासंनाय नङा। जाय हक दिनैहाय जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-पिनि दैदेनगिरिफ्रा दाखालिनो दिल्लीयाव थांदों बा गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौ लोगो हमहैदों। मोजांनि बाथ्रा, मोजां, साबायखर, थेंक्स बावो आं बिथांमोनखौ। मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंनि एक्स-एन-डि-पिफोर सोद्रोमाफोर जायफ्रा दिनै रिहेबिलिट मोनाखै बा जायफ्रा दिनै केसआव दिनैहाय भुगिनानै दं, केसनि मेनलि स्पेसियेल जोंनाव केसआ जोंनि थाखाय बिराद गिदिर जानानै दं, इसु जानानै दं। खारन दिनैहाय सोरबाया दिनैहाय सोरबाया दिनैसिमबो वारेन्ट बा सुमन लेखाया फैबाय थायो। मानो? गोजोन गोरोबथा जाखानानै थांखांनायनि उनावबो जुदि दासिमबो जों केसआव बा भुगिना थानो गोनां जायोब्ला होनबा जों गोजोन गोरोबथा खालामनायनि मा लाब जाखो, मा ओंथि थाखो? जेबो ओंथि थायाखै। खिन्थु बियो गोरोन्थिया 1 नाम्बाराव प्रमद बर' बिथाङा मा गावनि गाद्दि, गावनि पावार ना, गावनि मानि
बेखौ लुबैयो दिनै जों बेखिनि बाथ्राखौ बुङोब्ला बिथांमोना मा लाजिबो मोनो दुखुबो मोनो आं बेखिनि बाथ्राखौ बुंनो गोसो गैयामोन दाखालि साननैसो जोंनिया कयेकजन स्टेटमेन्ट होदों बेखौ सरजाबफायोब्ला साबसिन जागौमोन होननानै आं सानो नाथाय बावहाय एक्स एनडिपि फोरनि गेजेरावबो दैदेनगिरिफ्रा कयेकजनफ्रा आं बेखिनि खोथाखौ बुंगोन सासे सानैया प्रमद बर'आ जुदि बै खैलायाखौ गुफुर होननानै बुङोबा बै एक्स एनडिपि नि सोद्रोमाफ्रा कयेकजना बेखौ गुफुरखौनो होनफागोन बेफोरबायदि सोद्रोमा दं जाय हक आं गोबां बाथ्रा बुंबाय दिनैहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि नि दैदेनगिरिफ्रा दिल्लीयाव थांना फैनाय स्टेट गभर्नमेन्टजोंबो सावरायदों सावरायनानै बिथांमोना मा फोरमायखो मा फोसावखो बेखौ नोंथांमोननो आं दान्दिसे होगासिनो दङ थ' लोगोफोर आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय बिथांमोननि एक्स एनडिपि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि नि दैदेनगिरिफ्रा मा बुंदों बेखौ दान्दिसे खोनासंनानै लादो सिगांथारावनो गासैबो निउस नायगिरि नोंथांमोननिसिम जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनिफ्राय गाहाम जांख्रिथायारि हामलायनायखौ बावहरनाय थाबाय दिनै जोङो आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि बर' वुमेन जास्टिस फरामनि चिफ एडभाइजार अनजालि दैमारि आरो लोगोसे एबसुनि गासै जथायै एनडिपिनि इस्युखौ लानानै जोङो मानगोनां सारजों सावरायफैदों बेयाव जों गोबां आयदाखौ लानानै सावरायनाय जादों जेरै केस नाब्ला सारनि केस लोगोसे जोंनि जेसेबांनाखि जेलाव थानाय लोगोफोर बिथांमोननि सोमोन्दै बिनि अनगायैबो बाहेरायाव थानाय जेसेबांनाखि केस सोलिनानै दङ अरुणाचल बा मेघालय वेस्ट बेंगल नागालेण्ड बेफोरनि सायावबो जोङो गोबां मोजाङै सावरायदों बेफोर सावरायनायाव गासैबो जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया जोंनो मोजां रोखोमै जोंनि खोथाफोरखौ बोजबनानै लादों आरो बिथाङा जोंनो माखासे खोथा होदों जों फोथायदों जोंनि जि सावरायनाय बे खोनासंनानै मानगोनां सारा जोंनि खामानिखौ थाबैनो मावफुंना होगोन बेजों लोगोसे जि रिहेबिलिटेसन आद्रा थानाय जि मोनबावनो गोनां बिनि सायावबो जोङो सावरायदों बेखौ मानगोनां सारा मोनसे क्लियार खोथा होदों अक्ट'बरनि गेजेराव माखासे होनानै डिसेम्बराव गासैखौबो होजोबगोन होननानै जोंनि सिगाङाव फोरमायदों बेनि थाखाय जोङो रायलायनायाव जों गोजोननाय मोनदों बेबायदिनो गोबांथार बाथ्राफोरखौ जों सावरायदों जाय बुस्थुखौ दिनै जोङो खोन्थाजोबनोबो हायि माखासे सिङाव दोनखोमानो गोनां जादों बेनिखायनो गासैबो जोंनि सोद्रोमाफोरखौबो बांद्राय नार्भास जायाजासे जोङो थानो थाखाय खावलायनाय थाबाय जेब्लाबो बिदिनो जयै मदद होलायनो थाखाय जोङो खावलायदों जेन आलदा आलदा जालायलाया फैबाय थानाय समाव जोंनि जि सावरायनाय थाबैनो मोजां रिजाल्ट मोनगोन बा मोजां फिथाइ मोनगोन होननानै जोङो आसा खालामो